बेयावनो साफ्रोमनिसिमबो आंनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन, नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। भारतनि गाहाय मन्त्रि PM मदि बिथाङा सानसेनि सिगां रोजगार मेला स्किमखौ बेखेवनानै होबाय आरो बे स्किमाव गासै 10 लाख सुबुंफोरा साख्रि मोनगोन होनना बुंदों आरो बे साख्रिया UPSC, SSC आरो रेलवेनिफ्राय जागोन। बिक्रम दैमारी बिथाङा बुंथिदों दि BTRआवबो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि एग्जामा जागोन होननानै। बिथाङा बुंदों दि स्टेट लेभेलनि रिक्रुटमेन्टआवनो BTRनि साख्रिनि पस्टआबो इनक्लुड जादों नामा होननानै बिथाङा सानदोंमोन होनना बुंदों आरो नाथाय बेयाव BTRनि जबआ इनक्लुड गैया होनना बिथाङा बुंदों आरो स्टेट लेभेल रिक्रुटमेन्टनि एग्जाम जोबखांनायनि उनाव BTRआवबो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि रिक्रुटमेन्टआ जागोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। अखिल पराधीन बिथांमोना महात्मा गान्धीनि सावगारिखौ फैसानिफ्राय बोखारनांगौ होननानै डिमान्ड खालामदों आरो सुभाष चन्द्र बसुनि सावगारिखौसो लागायनांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों। मानो होनब्ला सुभाष चन्द्रआबो गान्धीजों लोगोसे गोबां खामानि मावदोंमोन होननानै, नाथाय बिथांमोननि डिमान्डखौ लानानै सेन्ट्रेला जेबो एन्सार होआखै। मध्य प्रदेशआव बासजों आरो ट्राकजों एक्सिडेन्ट जानायाव 15 सुबुंफोरा जिउ गोमानांदों आरो 40 सुबुंफोरा जखम जादों आरो भारतनि PM मदि बिथाङा थैनाय नखराव सासेयाव 2 लाखहै अनसुंथाइ होगोन होननानै बुंथिदों। आन्ध्र प्रदेशआवबो गंसे बासआ अर खामदों आरो बे अर खामनायाव रावबो सुबुङा जिउ गोमायाखै होनना रादाब मोननाय जादों आरो सुबुंफोरनि पेसेन्जारफोरनि बेग बायदिसिनाफोरासो गासैबो खामजोब्बाय होननानै रादाब मोननाय जादों। पान्जाबाव मोनसे स्कुलाव गावनि क्लासमेटआनो मेगनाव पेन्सिलजों थुनानै होदों होननानै जों रादाब मोननाय जादों। सावगारियाव नुनाय सासे हिन्जावसानि फट', बिथांखौ बिनि क्लासमेटआनो पेन्सिलजों बिनि मेगनाव सुनानै होदोंमोन, नाथाय स्कुलनि अथ'रिटिफोरा जेबो एक्सन लायाखै होननानै मिथिना मोननाय जादों आरो बेखौ ओरैनो नर्मेल होननानै न'आवसो थिनहरनाय जादों होननानै बुंदों आरो न'नि बिमा बिफा बिथांमोना स्कुलनि मोखांनो प्रटेस्ट खालामदों होनना रादाब मोननाय जादों। झारखन्डआव सासे 26 इयार्सनि हिन्जावसाखौ 10 सुबुंफोरा गें रेप खालामदों होनना मिथिना मोननाय जादों। मिथिना मोननाय बायदिब्ला बे हिन्जावसाया सफ्टवेयर इन्जिनियारमोन आरो बिथाङा साई बाबा कम्पानियाव खामानि मावोमोन। थार्सडे दिनखालि बेलासे गावनि बयफ्रेन्डजों बेरायनो थांनाय समावनो दुथांफोरा बिथांखौ हमनानै लाना थांनानै दाबसे जायगायाव गें रेप खालामदों होनना रादाब मोननाय जादों। ISPL फाइनाला दिनै जागोन आरो बेयो क'क्राझारनि CBSG स्टेडियामाव जागोन आरो बे गेलेनाया बेलासिनि 6:15 समाव जागोन होनना रादाब मोननाय जादों। भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, कमेन्टबो खालामदो आरो मानसिफोरनो शेयार खालामदो। थेंक इउ फर वाचिं।